सना नों आंखौ मानो नेवसिनांगौ सिनो सानाखैमोन नोंखौ नोंनि नंखाय मोजां मोननायनि थाखायनो आंनि मोजां मोननाया नंखाय नङामोन कुकुर मेगनाव मोदै लाना थानानै दं आं सना आंबो मेगनाव मैखि लानानै थांनानै दङ मा गोसोखौ लानानै आंखौ मोजां मोनफ्लायामोन नों सना आङो आंनि गोसोखौनो लाना मोजां मोनदोंमोन नाथाय नोंनि गोसोखौ आं लाबाय थानो मोनाखै बै समाव नोंनि गोदै गोदै बुंनाय रावफोरा दिनै आंनि जिउआव बिस जानासो थालांबाय सना आंनि गोदै गोदै बुंनाय रावफोरा बिसनि मुलि जायोबाथाय आङो बिसनि मुलिखौनो फानग्रा जागोन आंनि गोदै गोदै बिसनि मुलि फानग्रा